जेफोरखौ मय दोनहरदो हाजो खना खनायाव नाहरदो मय लाना फैदों नै बे सोर बे हनै ओमफ्राय दामब्राफोर दं नै खान्थाल जाहैसै दे गाखोलाय गाखोदो दे नोंना मोदोमा लेद्रायबाय नै बेखौनो हानदो गाखो देनजारथ' दंफां गाखोनायाव हैद नोंखौ लांनांगोनलै एबार नस्र चन्द्रआव नारेंखल खावनो लांनांगोनलै बेखौ एरा हमथानोबो हाया लेरायजोबसिगोनसै बे बिथाङा दंफां गाखोनायाव एक्सपार्ट नोंथांमोना सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन गाखोनायाव फ्रियावसो बावनो सिख्लाफोरजोंबा बैलाय सासे बैथ' देनजारसिनबाव गाखोनायाव नैबे खान्थाल लायनाया बिथाङा गारियाव लड होबाय लांसिगोन एबार चालौ मोनथारसिगोन लोगोफोर बारा गोजान गैला सोरखौ लोगो हमहैनो होनदों बिबस इंलिश मेकार जाबाय माला थांनो बरियालै दैया टाकर फैद' माजों फैदों नुवाखै नोङो दा एनाकन्दायाल' बारस'थोंसै खान्थाल बादायग्राया खान्थाल बादायग्रा नांगौबा लांफैनो हागोन नै बिथाङा खान्थालखौ मानजिबाय एसे आथा खारनायनि मालाबा दैफोरखौ लाफैजोबनांगौ फिनिश गाखांजोब्बाय एबार दुगैसै दुगैबाय जों दिनै नै लोगोफोर नै जोंना अजाया न'आव थांबाय थां थारजेन दुरुंखौ मानो लाबोआखै खान्थाल जानायनि गरमजोंनो उन्दुसिजोब्बाय नै खान्थाल जानायनि गरमजों नायदो बहाय उन्दुदों नै वा उफाय आदै मादैमोन माने क'क्राझाराव दोनहरनाय हस्टेल थानो दोनहरनायनि बिमा बिफाफोर मोजाङै खोनासं नैबे हाजो खना खना नायदो माने फिसाजोफोरखौ मय दोनहरदो हाजो खना खनायाव नाहरदो मय लाना फैदों नै बे सोर बे हनै ओमफ्राय दामब्राफोर दं नै बेखौ नुदोंना साबधान आदैमोन क'क्राझाराव दोनहरनाय नुवाखै नोङो नुवाखै बे सोर बे सोर नुवाखै
Tangannya itu udah na. Oh, sebentar, lama lagi. सासेया नै बावनो नेहैबाय थाबाय आन्दायनानै उनाव फैजोब्बाय जोंहा बे आन्दायना बाव थाफैबाय थानायल'